नों मा खालामगासिनो दा हा मानि थाखाय हा हा जावहोनो so guys आं थारमाने बुंनानै नै जोंहा दिनै बेयाव जेसिपि लाबोदों माने फैगासिनो दसे थानानै फैगोन दस्रायाव जाहैगासिनो ओमफ्राय दा जों बेयाव जेसिपि जों हा जावहोगोन नै दाखालि बेयाव 6 गारि गारदोंमोन कुनु खामानिखौनो होआखै बेनिखायनो माने जोंहा न' बानायनांगौ नालाय अमानि थाखाय दा आं सानबाय हा दस्रानिफ्राय हा लाबोना गारस्लायस्लाय नों जायगायावनो फुख्रिखा बेयाव अमा खि गारनो थाखाय बेखौनो जावखागोन फुख्रिखौनो ओमफ्राय बेयावनो खोखागोन ओमफ्राय जोंहाना फुख्रिया बे ओरैनो बेकारसो नालाय बे गेजेरनिफ्राय जावहोबाय नै बेयाव हा होबाय आरो ओमफ्राय बे गेजेराव गोथौ खालामदोंसै बेजाय होनानै होदोंसै माने खेबसेनो जाबाय आरो हाबो बारा नांनाय नंला जायगानिफ्राय फुख्रिबो गोथौ जाबाय जायगायाव ओमफ्राय साइडनिखौ साफा फबजोबदोंसै बिदि सानदों दा दसे थानानै बेयाव हा गारहोगोन ओमफ्राय जेसिपिया बेसेबांखिनि दाम लायो आं दा नोंथांमोननो बुंनानै होगोन ना 1 घन्टायाव जेसिपिया बेसेबांखिनि फैसा लायो बेनिफ्राय आं नोंथांमोननो दा मोजाङै बुंनानै होगोन ओमफ्राय गोबां मानसिफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै दै मा खालामनांगौ होनलाय साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दसे थानानै जेसिपि फैदों दा जों बे जेंसिफोरखौ साफा खालामना लाग्रोनि मानो होनना बुंबाथाय बे बोरैबा खोबजागोन नालाय आङो बारा गोबाव लागाया सानदों माने बेसेबांखिनि गोबाव लागायो दा नोंथांमोननो बुंगोन आरो 1 घन्टायाव बेसेबांखिनि लायो जेसिपि गोलैबायबो Blinding lights, lost in your eyes, feeling the pressure. You and I, spending the night, chasing. Yeah. Hova, paribo na nai? Wow. Aha? Ulabo lagibo niki? Bezai ka jawgrodonसै first. Ha? दाखालि 6 गारि गारहोनाया माथो 5 मिनिटबो नांनो नङालाय हा दाखालि जों ओरैनो 6 गारि गारहोदों 1500 थाखानि बेयाव ओमफ्राय नै दिनै खेबनै 5 मिनिटनि गेजेरावनो 1500 गाखोगोन खोमा दाखालिबावनि नै जाबायानो दाला जेसिपि लाबोखानायानो मोजांमोन दाखालिबाव ओरैनो बेकार खरस जाबाय दाखालि लाबोखानांगौमोन जेसिपि रेमजेमा जेसिपि नायनो बिराद मोजां मोनोमोन ना जेसिपिल' नायबाय थायो मबाइलफोरावबो जेसिपि बायबा बारा गोबावानो लाया माबा आंलाय मा बेसेबांबा गोबाव लागोन सानदोंमोन ओमफ्राय नै बेजायबो गारहोखादोंसै आंलाय बेजाय टाइम थोनाय नङा बायदि मोनदोंमोन दा बेयावनो जावगोन बेजायनो गारगोन आरो हा दा लास्टआव बानाय दोनसै दोन जाबायानो आरो आधा घन्टा जाबाय नैबेसिमाव बेनिफ्राय बैसिमाव आधा घन्टायाव बहुत खामानि होबाय थेवब्लाबो दसे प्लेन खालामहोदोंसै बेखौ So guys, बेनिफ्राय दा खामानिया कमप्लिट जाजोबबाय पुरे 1 घन्टा जावहोबाय आरो बेयाव देखायना होलाय पुरा ओइजानिफ्राय ओरै जावदों ओमफ्राय नै बेनिफ्राय जावदों आरो पुरा 1 घन्टा जावहोबाय बेनिफ्राय दहाय आं बुंनानै होदोंमोन ना 1 घन्टायाव बेसेबांखिनि लागोन होननानै ओमफ्राय रायलायनाय हिसाबाव 1 घन्टायाव माने जेसिपि जावहोनाया 1600 थाखा होननानै बुंदों आरो ना 1600 दा जों गुगल पे खालामना हरदोंसै थांबाय दासो जावना थांखांबाय ओमफ्राय 1 घन्टायाव 1600 ओमफ्राय आं थारमाने दाखालिथ' देखायखादोंनो गंब्रै 6टा टेलारजों 1500 होबाय ओरैनो बेकार दाखालि बयना माने बेयाव 3000 नि गारहोबाय आरो 3100 थाखानि गारहोबाय खिन्थु आं दाखालि हा गारहोआलाफा जेसिपिखौ 1 घन्टा लागायबानो खामानियानो ओरैनो आजादि जाजोबोमोन फख्रियाबोथ' जाखाबाय दा मा खालामगोन मा ना फिसिगोन मा ना फिसिगोन सिलभार जाद आरो बायदि गोथौ जाबाय दै खिन्थु ओरैनो नुवाखैसो
माबायावथ' नुवाखै आंखौ दा आं खोबजाजोबसिगोन खोमा ना नायथारि र' आं खोबजाजोबसिगोन बायदि मोनबाय आं आया गोथौआनो बा नै बेसे गोथौ जादों आं सेस जागोन आरो दै जुदि लोमोबाथाय साफा आरो आं गब'बाय बेयाव दैयाव गब'गोन आङो ओमफ्राय दा बेयाव ना हेगारनांगौ आरो दै हाबबाथाय दुगैनांगौ सानस्रिनांगौ गाइस दा आङो माइदां मोनानि न'आव फैगासिनो दाखालि नोंथांमोना नुखादोंमोन ना औवा दानना दोनदोंमोन आङो ओमफ्राय बेखौ दिनै लांनांगौ आरो दाखालि औवा दानना दोननायखौ दा टाटा मबाइल लिंहरदों फैगासिनो दा आं थांबाय थानांगौ बाइक फैनो हागोन हारसिंनो सफैबाय आङो दसे रेस्ट लाग्रोन र' टाटा मबाइला दासिमबो सफैयाखै आंसो एडभान्स सफैबाय बैजा लागायगोन बैजा दाखालि दानना दोनदोंमोन फैबाय नामाथाय आवाज खोनादों एसे सफैबाय गारिया रानजोब्बाय खोमा दाखालि माने सानथाम सानब्रै जाबाय 1 तारिखनिफ्रायनो दानना दोननाय एप्रिलनि 1 तारिखआव नै सान्दुंआबो जा गोसा होदोंना दाखालि दानना दोननाया रानजोब्बाय औवायानो 60तासो जागोन नामा बायदि मोनदों आं 60तासो जागोन बायदि दाखालि दाननाय आरो दिखोग्राया सफैगौ मानि दसे रेस्ट लाना लादोंसै आं बेयाव ओमफ्राय भिडिअ इडिट खालामनांगौ दङ बेखौ खालामना लाग्रोखादोंसै गामिनिफ्राय मानसि लाबोनोबो गामियाव रावबो गैया जाना दंना माने साफा हाजिरा थांजोबना दं लोगोफोराबो ओमफ्राय आरो उन्दै उन्दै गथ'फोराबो मालाय स्कुल दंजोबो बेनिखायनो दा आं हारसिं लुबैदों ओमफ्राय बेनिनो रायलायना दोनखादोंमोन आरो सासे ओमफ्राय आंजों सानै जाबाय सानैजों बोखांगौमोन आरो दा सासेया न'आव गैयानो नागिरनो थांदों खाखाङाखैनो खाखांसिगोन मोनफैनायालाय जेन तेन मोनफैबाय दा दोननाय जायगायासो जादों हा स' गाइस दा लामायावनो दोनदोनसै उपाय गैथ'आ बेयावनो दोनदोनसै आरो बे साइडआव दोनथ'नोसै न' सिङाव सोनो हानाय नंला नालाय उनाव बोबाय थादोनसै लामानिफ्राय Apa hunu nama? Tu siapa bersebi? Hah? Kamu mau bakar alsya? Hasil mau nanggu undu saya na, ini mau nanggu manusia, mbak menjahit. So guys, ten hagobaय मेंबायबो बोखांनायाव बोखांबाय दहाय दा बोख्लायनायाव बोख्लायबायना दा आरो बल गेलेनो थांनांसिगोन मेंनायनि मेंनाय आरो दसे टाइम पास खालामनोसै एबार दसे क्रिकेट गेलेलायनोसै मानसि फैखाबाय बाजि गेलेग्राफ्रा खाम साव साव खाम ब्रें ब्रें जाखाबाय पुरा न'आव फैनानै स्टिं मोनसे लोंबाय दा ओंखामबो गैयानो बिस्कुट दङ न'आव बिस्कुट अलरेडि सोनानै दोनफैखायो नालाय बयामाव बेखौ जानानै दा क्रिकेट गेलेनो थांनोसै क्रिकेटआ आंनि फेभरेट गेम होनजायो आरो गेमनि बिथोराव बांसिन आङो क्रिकेटखौ मोजां मोनो आं गेलेनाया आगोलनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो ओमफ्राय